हनोबालाय बेबायदि अनो नामा गावनावनो अननाय दंबायदि अननाया बयनावबो दं नाथाय खुलुमबाय मानगोनां बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बिदा फंबाय रायजो राजा आइ आफामोननिसिम मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शननिफ्राय फैनो गोनां सानबोलावरि बर' सावथुननि ट्रेलारखौ नोंथांमोननि सेराव आपल'ड होनाय जाबाय। बे सावथुनखौ प्रडिउस खालामदों मिस्टार अनजालु बसुमतारी लोगोसे स्ट'री आरो डाइरेक्शनखौ खालामदों गोजोन बर' बिथाङा आरो डब खालामदों बदा केरकाटारि बिथाङा। बे सावथुना एक्शन आरो ट्रेजेडी आरो रमान्टिक आरो लोगोसे कमेडीजों बुंफबनाय आरोना जोबोद मोजां। बे सावथुनाव बाहागो लादों मानगोनां नोंथांमोननिनो फेभरेट कारना सोरां नार्जारि आरो फुजा मुसाहारि आरो गोबां बिदिनो आर्टिस्टफोर दङ जेरै दैमु आरो प्रदीप नोंथांमोना सिनायजोबखायो नङा होमबा आं नामखौ बारा बुंलिया गासैखौबो नोंथांमोना भिडिअ'सावनो नुजोबखागोन। स' लोगोफोर नोंथांमोना बे सावथुनखौ ना खाथि खालायाव दिन्थिफुंनो थाखाय नोंथांमोना बुक खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बारावहाय गाहायाव होनाय स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो मोनगोन आरोना जाय जायगायावहाय नोंथांमोना दिन्थिनो सानदों नोंथांमोना बुक खालामनानै लानो हासिगोन आरो। स' गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो नोंथांमोना बे भिडिअ'खौ अनसायगोन होननानै गुरैयै खावलायहरनाय थाबाय। स' लोगोसे आंनिफ्रायबो जोबोद एक्साइटेड जानानै दं नायनो जोबोद कमेडि दङ आरो लोगोसे ट्रेजेडी रमान्टिक नङा होमबा स' नायनो थाखाय जोङो गासैबो नेनानै दं आरो। मानसिया हनोबालाय बेबायदि अनो नामा गावनावनो अननाय दंबायदि औ रजे आंबो मोजाङैनो मिथिगौ अननाया बयनावबो दं नाथाय आं नोंनो जाबायदि अननाय होदों गुबुना नोंखौ रावबो बेबायदि अननाय होनो हानाय नङा रजे। नाङा आंनो बेफोरबायदि अननायखौ मा गोरोन्थि मावामोन जों नोंनि Ey gala nung maखौ मान सनमान थांगोन गिदों हो tuna बिदिब्ला गाला हाबा जायैनोसै सानजों आं बिदि गोजान गोजान थानो बाथारबाय। मेगननि फैसालियाव गोरबोनि दरखङाव सैमाफोर नोंसोर थानायाव बोरै बिदि जानो मोनखो पुलिसफोरनि आखलालाय बिदिनोखा जेब्लाबो लेट आंनि हिन्जावा बुरि स' आं आसा खालामो नोंथांमोनखौ
भिडिअसखौ शेयार खालामनानै होदो जाहाथे बयबो मिन्थिनो मोनो 28 आगस्टआवहाय रिलिज जागोन आरो बेखौ ट्रेलारखौ होग्रोनाय जाखाबाय नोंथांमोना नायनानै गोजोननाय मोन्दों जानांगौ स' लोगोसे आं भिडिअसखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ स' माच गासैनिसिमबो गोजोननायखौ बावहरनाय थाबाय